लोगोफोर बयनिसिमबो आंनि गोजोननाय जासिहरबावनाय थाबाय। मानो होनब्ला लोगोफोर दिनैहाय नोंथांमोननो मोसानायनि भिडिअ आंनि फिसाजोमोन मोसादों बेखौ नोंथांमोननो दिन्थिनो होननानै भिडिअ लाबोबावबाय। नायफालांनो हागोन लोगोफोर माबायदि मोसादों माबायदि मोसायाखै नोंथांमोननो शेयार खालामनोसै होननानै बेखौ दिन्थिनायसै होननानै भिडिअ लाबोबावबाय। नायलांदो बिदिब्ला स्किप खालामाजासे जोबजासिम नायना हो, होमब्लासो बुजिनो मोनगोन माबायदि मोसागोन माबायदि मोसाया। नायलांदो बिदिब्ला लोगोफोर। आरो मोनसे खावलायनाय लोगोफोर, भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर। अननानै नेक्स्ट भिडिअ नेनानै थादो लोगोफोर।